स्टुडिअ दं आं ब्रह्म क'क्राझारनि साइ स्टेडियामाव नैथि खेबनि थाखाय जानो गोनां 133थि दुरान्ड काप 2024 नि थाखाय साखाफारा फैगौ 30 जुलाइआव जागायजेनगोन हाबाफारियाव मेहेर गोनाङै दिन्थिफुंनो थाखाय क'क्राझारनि साइ स्टेडियामाव सोलिबाय थानाय प्रेक्टिस आरो मुखुब थियारिफोर आरो साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। अल आसाम फुटबल एस'सिएशननि नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मआ खौरांनि गेजेरजों फोरमायोदि क'क्राझार साइ स्टेडियामाव गासै 7था गेलेनाय आरो हारिमु दिन्थिफुंनाय थागोन आरो गाहाय आलासि महरै भारतनि हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ बाहागो लागोन आरो साननै सानथामनि उनाव टिकेट आरो बुक माय श'आव अनलाइन हगारनाय जासिगोन। लोगोसे टिकेटनि बेसेनखौबो दिनै एबा गाबोननि गेजेराव फाइनाल खालामनानै मिथिनाय जागोन होनना डक्टर सांग्रां ब्रह्मआ फोरमायो। साखाफारायाथ' जोङो दा जाजोब्बायखौनो बुंनांगोन आरो जोंना फिल्डआबो जाबाय आरो जोंनो बेस्ट अफ द बेस्ट फिल्डखौ होनो थाखाय बानायनो थाखाय प्रिपारेसन खालामबाय थादों आरो बेबो अलमस्ट कमप्लिट जाबाय। दा जोंनि जेनाखि प्रिपारेसन बियो गासैबो बिथिङाव सोलिबाय थादों आरो गासिबो अलमस्ट जाजोब्बाय होननानै जों बुंनो हायो। जागायजेनखालि मा हाबाफारि थागोन? जागायजेनखालि जोंना जेनाखि बड'लेण्ड FC जोंनि लकेल टीम आरो नर्थ इस्ट इउनाइटेड FC मोननैनि गेजेराव मेट्च जागोन आरो बेजों लोगोसे जोंहा इन'गुरेल समाव जोंनि डिमासा मोनसे कालचारेल ट्रुप, फक बरकनि मोनसे कालचारेल ट्रुप आरो बर'नि कालचारेल ट्रुप मोनथामजों लोगो नांनानै मोनसे फिउजन ट्रेडिसनेल फिउजन बानायनाय जागोन। बिनि अनगाबो जोंहा आर्मिनि गोबां कालचारेल आइटेमफोर दङ बेबो थागोन। बिनि अनगाबो जोंहा फ्लाइ पास्ट जेरै थांनाय बोसोराव एयारक्राफ्ट हेलिकप्टार फैदों, पेरासुट लेन्डिं जादों, दा बेफोर गासैबो आइटेमा ओइदिनखालि थागोन। गासै मोनबेसे गेलेनाया जागोन नैबे बे क'क्राझाराव गासै 7था गेलेनाय जागोन, 6था लिग मेट्च आरो मोनसे क्वार्टार फाइनाल। नायगिरिफोरा टिकेटनि थाखाय माबायदि नायगिरिफोरनि थाखाय जोङो जिहेतु फिजिकेल काउन्टार बहायोबा गोजाननिफ्राय फैनानै बाहाय टिकेट दानफैनो उसुबिदा जायो, बिनि थाखायनो जोङो बुक माय श'जों रायज्लायबाय थादों जाहाथे जाय बिथांमोना नायनो मोजां मोननाय जेरावखि थाया मानो बे जायगानिफ्राय टिकेट दाननानै बाहाय नायफैनो हायो। बिनि थाखायनो जोङो अनलाइननि प्रसेसखौ जेनाखि बुक माय श' बियो जिहेथु जों बयनिबो गेजेराव पपुलारखा, बिनि थाखायनो बुक माय श'जों जोङो रायज्लायनाया अलमस्ट फाइनाल जाबाय आरो साननै सानथामनि गेजेराव जोङो बुक माय श'आव टिकेटखौ अनलाइन हगारनाय जासिगोन। बेसेना माबायदि जागोन? बेसेनखौ जोङो दाबो फाइनाल खालामथ'वाखै, जोङो दिनै बा गाबोननि गेजेराव फाइनाल खालामनानै बेखौ मिथिहोनाय जागोन। बेसेबांखिनि नायगिरिफ्रा बेयाव जिरायनो हानाय सुबिदा जागोन? जोङो 10निफ्राय 11,000 पाब्लिकनो टिकेटखौ हगारनानै होगोन आरो बिनि उनाव माखासे स्पेसियेल इनभाइटिस थागोन, बिभिन्न अर्गानाइजेसन्सफोरनिफ्राय गभर्नमेन्ट बडिसफोरनिफ्राय इनभाइटिस थागोन। दा बिथांमोननो जोङो माखासे कमप्लिमेन्टारि पासखौ हगारनो हायो। इण्डियानि प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मु फैनायनि खोथाखौ माबायदि जोंनि रायजो सभानि MP गोरा नार्जारि सारा द्रौपदी मुर्मु जेनाखि भारतनि राष्ट्रपति मेडामखौ फर्मेलि इनभाइटेसन हैबाय क्वार्टार फाइनालनि थाखाय। दा बिथाङा फैगोन होननानै बुंदों, खिन्थु अफिसियेल कनफार्मेसन दासिमबो फैथ'वाखै। नायगिरिफोरखौ रायजो राजाफोरखौ मा खावलायनो? बेनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनहा फुटबल मोजां मोनग्रा, दा फुटबल मोजां मोनग्राजों लोगोसे जोङो गोजोन थासारिखौ मोजां मोनो। बिनि थाखायनो जाहाथे गेमावथ' देरहानाय जेननाय थायो, थेवबाबो जाहाथे जेनोबाबो बा देरहायोबाबो मोनसे जेनाखि इनडिसिप्लिन मोनसे सियार खुबैनाय बुफायनाय जाहाथे बेफोरबायदि जाया थांनाय बोसोरनि बायदि, आं बेखौनो बयनिसिमबो गुरैयै खावलायदों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों।
नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।